बे गोरोबथाया हारि फाननायनि गोरोबथा जादों। बे गोरोबथाया हारिखौ धंस' खालामनायनि गोरोबथा जादों। मुभमेन्टनि स्पिरिटखौ जोंबो दायो लानानै दंबाय थायो। आङो बिथांनो खननै बुंबाय जे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जिखिनि दङ, बिथांमोनखौबो रिलिज खालामनायनि बेबस्थायाव जोङो आवगायनांगौ होननानै। 300 बोसोरनि उनाव जुदि इजराइलखौ मोनफुंनो हायोबा आरो दिनै इजराइलखौ लानानै जुदि मुलुगनि सबसे पावारफुल देश जानो हायोबा, जों मानो हाया? जोंहा मायाव खम दङ? नाथाय भारत उदांस्रि जानायनि उन आरो सिगांनि जि बाथ्राफोर, बै समखौ नायोब्ला जोंनि जि गिबि सिरिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों बाख्नायनांगोन। बै समाव गोबां बेले बेजे सोमजिदोंमोन। जोंल' नङा, गुबुन हारिफ्राबो रायजो गोमा जानाय, राजा गोमा जानाय, हादोर गोमा जानाय रायजोफोरनि गेजेराव गोबां बेले बेजे नुजादोंमोन। दा बेवहाय जाय जाय सांग्रां हारि, बिथांमोना गावनि गोनां गोनां बिथिंफोरखौ बुथुमनानै मोनसे थिरांथा लानानै गुबुन गुबुन लामाजों बिथांमोना सोमावसारबोनानै हाबा मावनानै हारि हिसाबै थांनानै थादों। भारत उदांस्रिनि सिगांनि समखिनिखौ नायोब्ला जोङो बिदिनो नुयो। नाथाय दिनै गोसो गोरबोआव थुलुंगानाय मोनो जे थांनाय 100 बोसोराव बर'आ मालाबाबो दैदेनगिरिनि आंखाल जाबोआखै, बर'आ मालाबाबो आफादफोरनि आंखाल जाबोआखै। जि समाव जेखौ नांगौ, बेबायदि आफादा जोनोम जादों आरो जि समाव जेबायदि सोमावसारनाय नांगौ, बे सोमावसारनायखौबो हारियाव लाबोदों। आरो बिनिनो फिथाइ महरै, बै थांखिफोरनिनो मोनसे बाहागो महरै जोङो उनाव नुदों जे डेम'क्रेटिक सोमावसारनायनिफ्राय लानानै सिलाय लानानै सोमावसारनायसिम बर' हारिया आवगायबोदों। दा आंनि गुसेब मेलेमजों आरो गुसुं समनि मोन्दांथिजों आङो बेखौनो बुङो जे मुलुगनि हारिफ्रा थांना थानो थाखाय जि जि लामाजों सोमावसारदों, बे गासैबो सोमावसारनायनि जि एक्सारसाइस, बेखौ थांनाय 35सो बोसोरावनो बर'फ्रा खालामजोबदों। दा ओंखायनो दिनै बर' थुनलाइ आफादनि हांखोनि सोमावसारनायनि जारिमिन, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पिटिसिनि 1967निफ्राय खामानि मावबोनायनि जारिमिन, 1987निफ्राय लानानै 2020सिम एबसुनि, बिएलटिनि, एनडि एबसुनि, बिएलटिनि, एनडिपिनि गुबुन गुबुन लामाजों सोमावसारनायनि जारिमिन, बे मोनफ्रोमबो जारिमिनखौ जोङो लिरनायनि सम जाबाय। मानोना एसे आगोलाव जोंहा गबिन्द बसुमतारी बिथाङाबो बुंदों आरो बिनि सिगाङाव जोंहा मानगोनां मन्त्रि बिथाङाबो बुंदों जे दिनैनि समा हाथियार लानानै सोमावसारनाय एबा फिजिकेल कनफ्लिक्टआव फैनायनि सम नङा। बेवहाय जोङो मेलेमजों दावहा नांनांगोन। सोरबाया साननो हानाय जे बिथांमोना दायो गादियाव जिरायना थानायखाय एनादार मुभमेन्टखौ लुबैयाखै। दा जुदि बोथोरा थिगबा, गासैबो थिगबा, मुभमेन्टनि स्पिरिटखौ जोंबो दायो लानानै दंबाय थायो। नाथाय सम मिथिया, बोथोर मिथिया, सोमावसारनानै मुभमेन्ट खालामनानै हारिखौसो आन्दाय होनाय जागोन। आरो बिनि माखासे बिदिन्थिया दङ। सम थायोबा आङो मोनफा मोनफा बिदिन्थि होनानै बुंनो हायो। आरो आंनि बिजिरनायाव आं बेखौनो नुदों जे सोमावसारनाया गावहानो हारसिं मोनसे फिलसफि सोमजिखायो। जोङो दैदेनगिरिफ्रा मोनसे फिलसफि लानानै, सान्थौ सानस्रि लानानै, मोनसे मिसन आरो भिजन लानानै सोमावसारो। नाथाय सोमावसारनाया गेजेर ससेयाव मोनसे गावबा हारसिंनो फिलसफि सोरजिनानै लायो। बैखौ बुजिनो हायोबाथाय बे सोमावसारनाया मोनसे फिथाइ होयो आरो बेखौ बुजिनो हायाबा सोमावसारनायाबो धंस' जायो, हारियाबो धंस' जायो। दिनै बर'आ one of the vibrant community भारतआव। मानो 30 बोसोराव नेनानै थायाखै, मोनथाम गोरोबथा खालामदों। आरो जाय हारिया जोंनिख्रुइ जौगानाय हारि होननानै सानो, बिथांमोना मोनसे गोरोबथा खालामदों आरो बेखौनो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 30 बोसोर सोमावसारनो गोनां जादों। जुदि बिजिरनानै नायोबा, रुजुनानै नायोबा नुगोन। दा नंखायनो जे दिनैनि समाव आं बेखौनो खावलायनो सानदों, जोङो मोनसे गोरोबथा खालामग्राया गुबुन मोनसे गोरोबथा खालामग्राखौ टारगेट खालामालासे, जों जुदि गिबि जेनेरेसननिफ्राय नेक्स्ट जेनेरेसनसिम। एबा लास्ट जेनेरेसनसिम दिनैनि थारिखआव बुंनो थाङोबा, जों जुदि कानेक्टिं दा डट्स खालामनो हायोबा, अब्ला जोंनि हारियाव जेबो जेंना थानाय नङा। भलेन्टार फर्सआबो खामानि मावदों, बै समनि एबसुनि दैदेनगिरिफोर आबो जेसेबां जि आफाद दङ, बयबो खामानि मावदों। सेकेन्ड टाइमाव एनडिपि, बिएलटि, जेसेबां एबसुनि बयबो खामानि मावदों। बै समाव बिपिएससिबो दङमोन। बयबो खामानिखौ मावै मावै गिबि गोरोबथा खालामदों, नैथि गोरोबथा खालामदों, थामथि गोरोबथाबो खालामदों। आरो थामथि गोरोबथा खालामनाय समाव जिहेथु मोनसे पलिटिकेल मोनसे सेन्टार जानानै दङमोन, बे गोरोबथायाव जोंनि मानसिफ्रा सोरबा गोसो दोङोबाबो गोरोबथाखौ बाख्नायाखैमोन, एसे गोनो गोथोआव दङमोन। नाथाय मोनफ्रोमबो गोरोबथाया हारिनि थाखाय। साफा सानै सानस्लाबै मानसिफ्रा जेला ससियेल मिडियायाव बुङो, बहाबा बहाबा बुङो, बै बुंग्रा मानसिनि बेकग्राउन्डखौ बिजिरालासिनो जों मालाबा आन्दायफ्लांनो नागिरो जे बे मुभमेन्टआ, बे गोरोबथाफ्रा गमामायैनो मोजां जायाखै नामा। सोरबा साजा रावजों बुंनानै होयो, बे गोरोबथाया हारि फाननायनि गोरोबथा जादों, बे गोरोबथाया हारिखौ धंस' खालामनायनि गोरोबथा जादों। लोगो लोगो जोङो आन्दायो, नंमारगोसो नामा होननानै। मानोना नों बे माने जांख्रिखांनायाव नों थैजों मोदोमजों गोथौयै हाबाखै, नों गासैबो फिलसफिखौ बुजिनो नाजायाखै। भारतबर्षआ बोरै सोलियो? भारत हादरा जेला उदांस्रि मोनो 1947 मायथाइयाव आरो 1950 मायथाइयाव जेब्ला जोंनि संबिजिदा गनायथि मोनो, कनस्टिटिउसना, बै समनिफ्राय जोंनि भारतआव जों जे मोनसे माहारि, जोंहा जे हारि हिसाबै मोनथाय दङ, राव, थुनलाइ, हारिमु, सिनायथि गासैबो दङ, बे बाथ्राखौ भारतनि संबिजितनि जायखौ प्रिएम्बल होननानै बुङो, खुगाफोरनाय, बेवहाय रोखायै बुंनायनि बादै जिखिनि क्लज दङ, जिखिनि चेप्टारफोर दङ, बेवहाय नोंखौ हारि हिसाबै थांना थानायखौ बारा एनकारेज खालामाखै। बै खालिनिफ्राय नोङो सिटिजेन जाबाय, आंबो सिटिजेन जाबाय, नोगोरारि, आं भटार जाबाय, नोंबो भटार जाबाय। दा भारतआव 700निख्रुइ बारा डायलेक्ट्सफोर, रावारि फोलेरफोर दाबो दङ भारतआव। नाथाय भारतनि मात्र 22 रावाल' दिनै मा होनो रिकगनेसन मोनदों भारतआव। बै मानसिफ्रा भारतीय नङा नामा? बै मानसिफ्राबो भारतीय, बै मानसिफ्राबो भारतनिनो थागिबि। नाथाय बे रावारि मानसिफ्रा दाबो रिकगनेसन मोनाखै, बिथांमोननि आइडेन्टिटिया दाबो प्रटेक्टेड जायाखै। दिनै बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ आं मानो बाख्नायदों? आङो जेब्ला सोमावसारबाय थानाय समाव गुबुन गुबुन हारिफोरखौ नायदों, अब्ला नुदों जे 1 कौटि सुबुं अनजिमा थानाय हारि दङ, नाथाय बिसोरनि रावा दाइनथि सिजिलाव थिसन जायाखै। जोङो 15-20 लाख सुबुं अनजिमा थानाय हारिनि रावा दाइनथि सिजिलाव थिसन जादों। अब्ला साननानै नाय, बर' दैदेनगिरिफ्रा बेसेबां गोलावसिम सानहरनो हायो। आरो बिनि थाखायनो दिनै एकमात्र नर्थ इस्टआव बर'आ मोनसे गोख्रों हारि महरै जों गसंथानो हादों। खालि खोथाया बेल', जोंहा रायजो गैया। रायजो गैयिया जोंखौ बर'फोरखौ हमथानानै दोननो हायाखै। दिनै मालायफ्रा जेसेबां पद्मश्री मोनदों, जोंनियाबो बिसिनि पद्मश्री मोनदों। सोरबा सोरबा हारियाथ' दाबो सासेबो पद्मश्री मोनाखै। मालाया बेसेबां साहित्य एकादेमि मोनदों, जोंनियाबो बिनिख्रुइ उननि उनाव जागायनानैबो गोबां साहित्य एकादेमि मोनबाय। मालायफ्रा बेसेबां इउनिभारसिटिफ्राव स्कलार ओंखारदों, जोंहाबो दाबो साफा सानैबाबो फरेन इउनिभारसिटिफ्राव स्कलारफोर ओंखारदों। खुनु मोनसे जिनिसाव फासयनानै थायाखै। खुनु डिसक्रिमिनेसननि गेजेरजोंबो जोंहा नेसनेल प्लेयार ओंखारदों, जोंहा दिनै इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोर दङ। माखासे डिसक्रिमिनेसन थाखाय जोंनि खाबुखौ मोना। दा ओंखायनो दिनैनि समाव बे बर' हारिनि जे थांनाय 30-40 बोसोरनि सोमावसारनाय, बे 40 बोसोरा बारा गोलाव सम नङा। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो गुबुन गुबुन हादोरनि जारिमिनखौ फरायो, 300 बोसोर, 600 बोसोर, 500 बोसोर नांदों बिसोरो गावनि हारि आथिङाव गसंथानो थाखाय। दा जोंनोबो बेखौ नांगोन। नाथाय भारतआव मा जाबाय? बे कमिउनिटि लाइनाव, माहारिनि लाइनाव जिहेथु भारतनि संबिधानाव जोंखौ एनकारेज खालामाखै, केटेगरिकेलि एसटि, एससि, अबिसि होननानै जोंखौ भारतनि संबिधाना जायगा होदों, हारि हिसाबै जोंनो जायगा होआखै। नंखायनो बे बिथिङाव जोङो स्ट्रागोल खालामनो गोनां जादों। जों दाख्लै बावै एसे आगोलाव डेपुटि चिफ बिथाङा बुंनाया भिजन डकुमेन्ट बरनदों। बे भिजन डकुमेन्टआ, सोरबा सोरबा सानगोन, मालाय हारिफोरनो मानोथो भिजन डकुमेन्ट बरननानै होदों होननानै। आमेरिका हादोरा मुलुगनि बयनिबो फिसा फिसा खोथाफोराबो आमेरिकानि नलेजाव थायो। गुगोलाव दिनै मा नागिरनो, अनला होननानै लिरबा बियो बर'नि ओंख्रि होननानै गुगोलाव फैगोन। खुनु मोनसे जिनिस गैया जायनिखि गुगोलाव गैया। सानोबा आसरित जायो, माबायदि मोनखो गुगोलालाय बेखौ? आंनि माबा मोनसे जिनिसखौ जुदि हानाय दोंसेखौ खेबनानै जुदि दायो एआइ आव होयोबा, बिनि सायावबो स्टाडि खालामनानै बुंगोन बे खानाय होननानै, मंगलियान मानसिनि खानाय होननानै ओंखारगोन दानो बियो। दा दिनै नलेज, इनफरमेसना, टेक्न'लजिया बिसिम दावगालांबाय। जों फासयनानै थानो हाया। जों जेला सोमावसारबाय थादोंमोन, गुबुन हारिया, जौगानाय हारिफ्रा जोंनि लिडारफोरखौ इन्टारभिउ लायोमोन, जोंखौबो लायोमोन, आंखौबो लायोमोन आफादगिरि थानाय समाव। खिन्थु जों मिथियामोन बिथांमोना इन्टारभिउखौ मानो लादों। जोंनि इन्टारभिउखौ लांनानै बिथांमोना गावसोरनि लेबरेटरियाव स्टाडि खालामहैयो जे बिसोरो मा सानदों, बिसोरनि मेलेमाव मा सोलिगासिनो दङ। दा दिनै जोङो भिजन डकुमेन्ट बानायनाय लोगो लोगोनो मोनसे मोनसे हारिनि सा 50 50 मानसिखौ इन्टारभिउ लादों। आबादारिफोर, फरायसाफोर, इन्टेलेक्सुयेलफोर, इडुकेसनिस्टफोर, स्कलारफोर, जों बयबो मिथिजोब्बाय जे सोर हारिनि गोसोआव मा साननाय दङ। आरो बे हारिफ्राबो स्ट्रागल खालामगासिनो दङ। बिनि गेजेराव जोंखौ बारना थांनो हानाय हारि गोबां गैया। बर' हारिया दिनै बे थाखोआव दङ। दा ओंखायनो जोङो दिनै सारा भारतनि थासारिखौ नाय आरो जोंनि बड'लेण्डनि थासारिखौ नाय आरो बर' हारिनि थासारिखौ नाय। दिनैनि समा जाबाय निर्माणनि सम। साफ्रोमबो सोमावसारगिरिया मोननै बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन। बेखौ सासे भारतनिनो बेसेबा गोबावनि सासे रिभलुसनारि फिलसफार बिथाङा बुंदों, संघर्ष आरो निर्माण। जेब्ला सासे मानसिया संघर्ष खालामनो ओंखारो, सोमावसारनो ओंखारो, जांख्रिखांनो ओंखारो, आन्दलन खालामनो ओंखारो, ऐखालि बियो मोनसे खोथा गोसोआव लाखिनांगोन, आंनि खामानिया not only संघर्ष, आंनि खामानिया निर्माणबो जानांगोन। नङाबा नोंनि संघर्षआ मिनिंलेस जागोन। संघर्ष आरो निर्माण। जाय थैलांबाय बेथ' थैलांबाय, दिनै मुंख्लं जालांबाय। खिन्थु जाय थांनानै थाबाय, बिसोरनि मेलेमाव जुदि खुनु डिजाइन गैया, हारिखौ बोरैहाय जौगाहोगोन, हारिखौ बोरैहाय दागोन, जोंनि सोलोंथाइखौ बोरैहाय दागोन, रांखान्थि समाजखान्थिखौ बोरै खालामगोन, हारिमुखौ बोरै दागोन, बिनि जुदि नोंनियाव जेबो डिजाइन गैयाबा, नों अनलि संघर्ष खालामनानै निर्माण गैयाबा, नोंनि संघर्षआ खुनु फिथाइ थायनाय नङा। दा ओंखायनो दिनैनि समाव संघर्षजों लोगोसे निर्माण फैनांगोन। आरो दिनै जोंनि संघर्षआ गुबुन रोखोमनि संघर्षआव सफैबाय। बियो निर्माणनि मोनसे संघर्ष, दानायनि मोनसे संघर्ष। दा ओंखायनो नैबे समाव बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि बिबानखौ बड'फाया होलांदों, बेखौ आंनो होलाङाखै, सोरबा इउजि ब्रह्म बिथांनो होलाङाखै, सोरबा दिपेन बर' बिथांनो होलाङाखै। बड'फाया जिहेतु बर' हारियाव उजिनाय सासे सानसुमै, सासे इयुन नोजोर गोनां भिजनारि सासे दैदेनगिरिमोन। बिथाङा सानसेनि नङा, फैगौ 100 100,000 बोसोराव थांना थानायनि मोनसे डेस्टिनेसन गलखौ सेट खालामनानै होलांदों। दा बेखौ जुदि नोंथाङा बावोबा, एसे आगोलाव बुंनाय बायदि मानगोनां मन्त्रि बिथाङा जे बयबो दायो जोंनियाव कम्पिटिसन जादों जे सेक्रिफाइस खालामनाय सोदोबखौ लानानै, आंबो सेक्रिफाइस खालामदों, आंबो सेक्रिफाइस खालामदों, आंबो सेक्रिफाइस खालामदों। येस, नोंबो सम होदों, आंबो सम होदों। आंहाबो मालाबा आफसुस जायो, गोबां मानसि थैलांबाय, आंबो थैलांनायमोनबा बै समाव हयथ' एसे आंबो मुंख्लं जागौमोन बा आंबो सान्थि मोनगौमोन। थांना थाबाय जोङो दायो। दा दिनै थांना थानायनि उनाव जों मा खालामगोन? जाय खामानिखौ मावनो ओंखारदोंमोन, बेखौ जोङो मावनांगोन। आरो बे खामानिखौ सोरबा हारसिं हानाय नङा। जोंनि गोबाङानो सानो दायो जे आंनो मा खामानि होनो, आंनो मा खामानि होनो, आंनो मा खामानि होनो। You are not a simple common man, you are a leader. So नोंथाङाबो खामानिखौ बरननांगोन, आंबो खामानिखौ बरननांगोन, नोंबो खामानिखौ बरननांगोन। आरो साफ्रोमबो मानसिया गुबुन गुबुन फिल्डआव एक्सपार्ट। जाय जेराव जि एक्सपार्ट, बेवहाय बियो ओंखारनानै खामानि मावनांगोन। लिडार जानानै एमएलए जाबाल' आं एक्टिभ, एमएलए नङाबा एक्टिभ नंला, एमपि बासो आं एक्टिभ, एमपि नङाबा एक्टिभ नंला, इएम एमसिएलए बा एक्टिभ नङाबा आं एक्टिभ नंला, जुदि हारिनि बबेबा मोनसे आफादाव पजिसन दङबा आं एक्टिभ, नङाबा आं एक्टिभ नंला, बेबायदिबा जोंहा जेनेरेसन गेप जागोन, जेनेरेसन गेप जागोन। आरो नोंथाङा अलरेडि हारिनि थाखाय ओंखारनानै गावनि बेसेन गोसा समखौ होखाबाय। फरायनाया आद्रा जाबाय, खामानि मावनाया आद्रा जाबाय। गासैबो आद्रा जाबाय। स' नोंथांनि जिउनि मोनसे पार्टआ अलरेडि बड' रिभलिउसनजों, बर' सोमावसारनायजों जरित जाखाबाय। दा नंखायनो बाखि समखिनिखौ न'खरजों लोगोसे समाज दानायखौ बोरैहाय जोङो आवगायलांगोन, जों बेखौसो साननांगोन। आरो जि ब्लेम गेम मोनसे सोलिबाय थायो हारियाव, बियो सोरखौबा इन्डिभिजुयेलखौ बा सोरखौबा पलिटिकेलि लस खालामनो हागोन होननानै बेखौ दासान। इन्डिभिजुयेलि सोरबा धंस' जालांनो हानाय, नाथाय बेजों लोगोसे हारियाबो धंस' जागोन। आं आंनि बाथ्राखौ बुङाखै। दिनै बर' हारियाव जायफ्रा जौसिन मासि लानानै माहारि आफादखौ दैदेनबोदों, बिथांमोना गाव हारसिङैनो साफा साफा मोनफा मोनफा इनस्टिटिउसन बायदि जायो। दा बे इनस्टिटिउसनखौ बोरैहाय हारिनि मोजांनि थाखाय बाहायो, दा बैखौ जोङो दिनै साननांगौनि सम जादों। आदारवाइज जानाय जेबो जानाय नङा। दिनै जों काउन्सिल गभर्नमेन्टआव फैबाय। काउन्सिल गभर्नमेन्टआ उइदाउट एनि मिसन आरो भिजन, उइदाउट प्लान पलिसि सोलिगासिनो दङमोन। इडुकेसनखौ मा खालामगोन, एग्रिकालसारखौ मा खालामगोन, ससियेल कालसारेल इसुखौ जों बोरै आवगायहोगोन, जोंनि सिनेमा बानायग्राफोरखौ जों बोरै मदद होगोन, मेथाइ खनग्राफोरखौ बोरै मदद होगोन, स्पर्टसमेनफोरखौ बोरै मदद होगोन, खुनु मोनसे मिजन, भिजन, प्लान पलिसि गैयामोन। बे 4 बोसोराव गोलाव समनि सोमावसारनायनि मोनसे उपलब्धि, जि मोनदांथि, रियेलाइजेसन, बेखौ लानानै मोनसे मोनसे बाथ्राफोरखौ थिग खालामनाय जादों। सोलोंथाइया केजि टु पिजि थिग जानांगोन, नाथाय बेखौ सानसेयाव हानाय नङा। बिनि थाखाय एसे सम लागोन। बोसोरथाम गोब्राब खामानि मावनानै 1700 स्कुलखौ जोङो थिग खालामबाय। दिनै टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ। दिनैनिफ्राय 8 मास सिगाङाव एसआइइउ नांगौ होननानै लिरहरो, 8 माससिम स्टेटनिफ्राय रिटार्न फैया। दा बेखौ नारभास जानानैथ' धरना होनो हानाय नङा, खामानिखौ मावफुंनांगोन। दा नंखायनो जों मावनायनि उनाव मावगासिनो दङ, नाजागासिनो दङ, जेसेबां बर' बिजोंनि फरायसालि दङ, एटलिस्ट टिचारा भेकेन्ट थानाङा होननानै। दा बेखौ मोनसे मिसन लानानै खामानि मावदों। फोरोंगिरि गैया, 99नि टिचारफोरखौबो एपइन्टमेन्ट होबाय। टेट पास जाना थानायफोरखौ जोङो एपइन्टमेन्ट होनो थाखाय माखासे पलिसिफोरखौ बानायबाय थादों, जाहाथे मोजाङैनो जायो। मानोना साखरिखौल' होबा जानाय नङा, मोजां मानसियाबो मोननांगोन। आरो साखरिनि नामाव बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज दङ, बे जाबाय घुसनि कालसार, ब्राइब। आगोलफ्राव बे ब्राइबखौबो थिग खालामलांनांगोन। दा माल्टिफेसेट, गुबुन गुबुन एंगेलजों जोङो स्ट्रागल खालामनो गोनां जादों। नाथाय दायो इडुकेसना साइन्स इडुकेसन, मेथ्स इडुकेसननिफ्राय लानानै टेकनिकेल इडुकेसन, सातखन आइआइटि सोलिबाय थादोंमोन, दायो 11था आइआइटि जाबाय। पलिटेकनिकआ मोजां सोलिदों। गंनै मेडिकेल कलेज, गंनै इउनिभारसिटि, गाबोनो गंसे गोदान इउनिभारसिटि अन्थाइ खाम्फा गायसनगोन क'क्राझाराव। माने क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ गाबोन अन्थाइ खाम्फा गायसनसिगोन इउनिभारसिटिनि। बियो एनादार मोनसे एचिभमेन्ट। आरो गंसेबाव इउनिभारसिटिनि नारसिनगासिनो दङ, सेन्ट्रेल इउनिभारसिटि। जों सेन्ट्रेल इउनिभारसिटि बिबाय, आगोलाव सिलसरा मोनबाय। जों सेन्ट्रेल इउनिभारसिटि बिबाय, तेजपुरा मोनबाय। नाथाय दायो बुंदों जों, जेरैखि जाया जोंनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ नांगोन। दा बिनि थाखाय मेकानिजम बानायगासिनो दङ। बे इनस्टिटिउसन माखासेखौ बानायनानै लानांगोन। स्पर्टसनि थाखाय एकाडेमि बानायनांगोन। राव, थुनलाइ, हारिमुनि थाखाय थुनलाइ आफाद, एबसु, बयबो खामानि मावगासिनो दङ। जोंहा गोबां लिरगिरि आफादफोर दङ। दिनै बेखौ जिआइ टेगिं खालामनाया जोंनि गोलाव समनि मोनसे थांखिमोन। जोङो गभर्नमेन्टनिफ्राय 2 कौटि थाखा खरस खालामनानै जोंनि नाफामनिफ्राय, अनलानिफ्राय लानानै गासैखौबो जोङो जिआइ टेगिं खालामजोब्बाय। दा बियो मोनसे सिकिउर अबस्थायाव फैबाय। नाथाय जिआइ टेगिंआनो जोबथा नङा। बेखौ जोङो मार्केटिं खालामनाय, बेखौ जोङो प्रटेकसन होनाय, मालाया जाहाथे डुप्लिकेसि खालामनो हाया, बिनि थाखाय जोङो गोबां मानसि ओंखारनानै खामानि मावनांगोन। आरो काउन्सिल सरकारा जेसेबां हायो पेट्रनाइज होगोन, नाथाय जोंनो मेन पावार नांगोन बे बिथिङाव खामानि मावग्रा। बर' फिल्मखौ नायनो थाखाय हल गैयामोन, जों सिनेमा हलखौबो लुबाय। सातथा सिनेमा हल लुगासिनो दङ। दिनै मोनसेबो बिथिंखौ जोङो नागारनो थाखाय नाजायाखै। सुजित नार्जारि बिथांनि मुङाव 40था अडिटरियाम लुबाय, जाहाथे फार्स्ट मुंख्लङा अरायसम जोंनि गेजेराव अमर जानानै थायो। माबा नङा माबा बिथांनि मुङाव जोङो डेडिकेट खालामनांगोन। जोङो बिर सिलागांनि मुङाव स्टेडियाम बानायगासिनो दङ। 40था स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ। बिएलटि नि फाउन्डार चेयारमेनमोन बांबुरगोरा एनडिपिनि फार्स्ट मुंख्लं, बिथांनि मुङावबो इयुथ सेन्टार लुनो थांगासिनो दङ माखासे जायगायाव। जोंहा कनकेस्वर नार्जारि बिथांनि मुङावबो जोङो माने स्पर्टस एक्सेलेन्ट एवार्ड होदों जोङो दायो, जाहाथे बिथांमोना अमर जायो। बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव 220था नलेज सेन्टार बानायदों। बेबायदि साफ्रोमबो रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै जेसेबां गेदेमाफोर दङ, बिथांमोनखौ जोङो हारिनि जाहाथे जातियताबादजों खामानि मावग्रा मानसिफ्रा अमर जानानै थायो, बिनि थाखाय जोङो खामानि मावनायखौ स्टार्ट खालामदों। दा दिनैनि समाव जिखिनि बाथ्राफोरखौ आङो बुंदों जे बे मडेल, बिटिआर मडेलखौ लानानैनो एबा बिटिसि मडेलखौ लानानैनो सारा भारताव दिनै केम्पिं सोलिगासिनो दङ। सोरबा लिडारफ्रा, आगोलनि लिडारफ्रा बुंदों जे बिटिआराव जेबो गैया। जों जेला गभर्नमेन्टजों सावरायदों, भारत संबिजितखौ फरायै फरायै लाइन टु लाइन नायदों जे जोंनो माबायदि जोंनो माने खुंथाइखौ नांगौ, माबायदि एरेन्जमेन्टखौ नांगोन। जुदि बियो आलादा रायजो जायाब्ला जोंनि हा हु गासैखौबो रैखाथि होनो थाखाय सिक्स सिडिलानो जोंनिया जानांगौ। नाथाय बेवहाय मोननै टारगेटमोन। मोनसे जाबाय सिमाया बारायनांगौ। गोदो गोदायनि सिमाया संकस टु सदियामोन। बे संकस टु सदिया जायाब्ला दानि जि बिटिसि नि सिमा, बेखौ एसेबाबो अरहोनो हायाबा इयुननि थाखाय जोंनि थाखाय उसुबिदा जागोन। बेखौ साननानै गहपुरसिम बेनि सिमाखौ, एबा गहपुर नङा, सिमुलगुरिसिम बेनि सिमाखौ नारनाय जादों। दा बेखौ मोनसे सिमा खाबाय, बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जों हाबा मावनांगोन। बेखौ मोनसे सिमा खानानै दोनबाय, जोङो जेनेरेसनफ्रा बेखौ दायो नांलांनांगोन जे बेखिनिखौ जोंनो खालामनांगोन। 300 बोसोरनि उनाव जुदि इजराइलखौ मोनफुंनो हायोबा आरो दिनै इजराइलखौ लानानै जुदि मुलुगनि सबसे पावारफुल देश जानो हायोबा, जों मानो हाया? जोंहा मायाव खम दङ? जोंबो हानांगोन। जोंनि मानसिफोरनियाव डेडिकेसन दङ, हार्ड वर्क खालामनो हानाय केपासिटि दङ, जोंबो हानांगोन। नाथाय जोंनि माखासे नेगेटिभ साइडफोरखौ जोङो एफा एफा जोङो नागारलांनांगोन। दा ओंखायनो दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा फैनानै बड' महोत्सवआव बुंदों जे बर'फोरनिफ्राय गोबां सोलोंनांगौ दङ होननानै। मिज'राम सुक्ति जानायाव बै समनि लालदेंगा बिथांमोना दिन्थिलांदों जे गोरोबथा खालामबाय, मिज'रामाव बिथांमोना गोबां खामानि मावबाय। दिनै सोलोंथायाव मिज'फ्रा गोबां जौगाबाय, गुबुन गुबुन बिथिङाव जौगाबाय। बे गोरोबथानि उनाव हाथियार लानानै सोमावसारनाय जि रिभलिउसन, बियो नैबे बड'लेण्डनि जि गोरोबथा, बोसोरबा एखे लगे सान्थि जानायखौ नुनानै दिनै सारा भारतनि मानसिफ्रा बुंदों, जोंनोबो बे मडेलखौ नांगोन। लादाखनि मानसिफ्रा फैगासिनो दङ खनले खनले, जोंनोबो नांगोन। मणिपुरनिफ्रा बुंदों, जोंनोबो बिटिआर बायदि मोनबानो जागोन। बयबो बिथांमोना बुंनो हमदों। दायो बेखौनो लानानै जोङो भारत सरकारखौ थांनाय गोरोबथायाव आरोबाव गासै द'थासो जोङो डिपार्टमेन्ट, किसुमान पार्सियेलि, किसुमान फुल जों बिदोंमोन। दा बेखौ जोङो 125 एमेन्डमेन्टखौ नेगासिनो दङ। 125 एमेन्डमेन्टआव फाइनान्सियेल पावार आरो गुबुन गुबुन पावारखौ होनायनि थाखाय जोङो बेवहाय दाबि दैखांदों। आरो बियो फैगौ फेब्रुवारि दाननि जि पार्लियामेन्टआव प्रप'ज जानो गोनां पार्लियामेन्टआव बियो फैगोन होननानै भारत सरकारा जोंखौ बुंदों। दा दिनै सा सानजा भारतनि 10था सिक्स सिडिउल काउन्सिलखौ नागारनानै जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैनि समाव जोंनि काउन्सिलखौ इ गभार्नेन्सनिफ्राय लानानै, डिजिटाइजेसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव जोङो दावगालांबाय। मानोना जोङो फासयनानै थानो नागिराखै। जोंनि टारगेटआ जाबाय जोङो गेरेमसा हारि जानांगौ। दा बेनिखायनो नैबे समाव जे जोंनि जे हारिनि खामानि मावनाय, आं सानो बेयो मोनसे गोथों लामाजों जोङो थांगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बर' माहारिनि जि माहारिबाद, बेखौ लानानै बयबो सिन्था खालामदों। बे माहारिबादखौ जोङो अराय सम आनकमप्रमाइज भाবে लाखिबाय थानो हानांगोन। गुबुन हारिफ्राबो लाखिदों, नाथाय बै हारिफ्रा दिनै, माखासे हारिफ्रा दिनै गाव जेसेबां नाजाया मानो, बिथांमोननि जि इमिउनिटि, बिथांमोननि जि सक्ति, बियो मोनसे लेभेलाव खमायलांबाय। जों जोंजों रायजो जानाय हारिफोरखौ बोखांलांनो नागिरदों, नाथाय दिनैनिफ्राय 30, 40, 50 बोसोराव जों जायफोरजों खुंगिरिफोरजों रायजो जादोंमोन, बिथांमोना जोंखौ गादबनानै दोननो नागिरदोंमोन। जों गावनो जिहेतु रिभलिउसन खालामनासो थांनानै थादों, स्ट्रागल खालामनासो थांनानै थादों। जोंजों रायजो जानाय हारिफोरखौबो जोङो जुदि अननानै मोजाङै लांफानो हायोब्ला, गाबोन समफोर जोंनि जि खामानिफोर मावनाय, बिथांमोना जोंखौ मदद होगोन। आरो भारताव दिनै नङा गाबोनो, मालाबा नङा मालाबा गोदान रायजोनि बाथ्राया फैफिनगोन। बेखौ लानानै सानगोन जे दिनै जोंबो राजखान्थि मोनथायखौ जिखिनिखौ मोनबाय, बियो मोनसे लामाजों आवगायगासिनो दङ। सार, दिनै भारतनि गिदिर गिदिर अफिसारफ्रा बुंदों, बे काउन्सिलखौ बेसेबां गोबाव सालायनो? 35 लाख पपुलेसन दङ मोनसे काउन्सिलाव। आरो नर्थ इस्ट इण्डियायाव गासै आठथा जि नर्थ इस्ट माने स्टेट्सफोर दङ, बिनि गेजेराव जोंनि सुबुं अनजिमाया थामथि, नाथाय बियो काउन्सिलसो। आसामा एक नाम्बाराव, त्रिपुराया दुइ नाम्बाराव आरो तिनि नाम्बाराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन, जोङो थाम नाम्बाराव दङ। दिनै जि त्रिपुराया भारत सरकारनि फाइनेन्स कमिसननि रां मोनो, बिथांमोना 50,000 कौटिनि बारा मोनो। मेघालया जोंनिख्रुइ खम, सुबुं अनजिमाया 29 लाखल', बिथांमोनाबो जोंनिख्रुइ बारा मोनो। जोंनि ओनसोला दिनै रांखान्थियाव जेरैबायदि मोननांगौ बेखौ मोना। बिनि जाहोना गुबुन नङा, बिनि जाहोना जाबाय कनस्टिटिउसनेल। मानोना फाइनान्सियेल पावारा स्टेट आरो सेन्टारनि गेजेराव राननानै दोनदों। खुनु काउन्सिलनो फाइनान्सियेल पावार होनायनि खोथा गैया। दा नंखायनो भारत सरकार, आसाम सरकार बयबो जिहेतु जोंनि ओनसोल जौगानाय, जोंनि हारि जौगानाय, जोंनि हारिनि सिनायथि, थामोन्थानि रैखाथि होनाय, बे गासैबो बाथ्राखौ लानानै बिथांमोना जोंनो मोनथाम गोरोबथा खालामबाय। दिनै बिथांमोना जोंनि बे गोरोबथाफोरखौ मोगथां महर होनांगौआ जे बिथांमोननि बिबान, बेखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो मिथिगोन। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदि बिथांजों खनले खनले लोगो मोननाय जायो, मालाबा बै समाव रायलायनाय जायो। अब्ला बिथाङा बेखौ बुङो जे बे काउन्सिलखौ लासै लासैनो माने मर स्ट्रं खालामलांनांगोन होननानै। अमित शाह बिथाङा बुङो जे बे काउन्सिलनि जेसेबां जेंना दङ, बेखौ 100% सल्भ खालामनांगोन। दा बेफोरखौ नायोबा दिनै नेसनेल लिडारफ्रा बे बाथ्राफोरखौ बुजिनाया आगोलनिख्रुइ दायो एसे क्लियार जासिनबाय। दा नैबे समाव मेइनलि एसे आगोलाव बुंदों जे मार्टियारफोरनि बेलायाव गाबोन जिखिनि होगोन, बेखिनिखौ होयोबा 630 मार्टियारा दिनै गासैबो एक्स ग्रेसियाखौ मोनगोन। रिहेबिलिटेसनखौथ' गोबाङानो मोनखाबाय, एसे थालांदोंमोन, बेखौबो थाबैनो मोनगोन। केसनि बेलायाव अलरेडि बुंदों जे माखासे एनआइए केस दङ। एनआइए केसफोरखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि बिथोनाव आसामनि हम कमिसनारा लाइजाम लिरदों भारत सरकारनो जे एनआइए केसफोरखौ रिटार्न खालामनांगौ स्टेटआव होननानै। दा बिनि गेजेराव आइबि लेभेलाव, हम लेभेलाव आलो माने सावरायनाय जादों दिल्लीयाव। जायफोर केसफोरनि नेचारखौ नायनानै जुदिअबा बे माखासे हाइनेस क्राइम, माखासे केसखौ डिजल्भ खालामनो हायो नामा, बिनि थाखाय बाथ्रा सावरायनाया सोलिगासिनो दङ। नाथाय जिखिनिया कनभिक्टेड, बेवहाय जुडिसियारि प्रसेसखौ जोङो बायपास खालामनो हाया। दा बेवहाय जुडिसियारि प्रसेसजों थांगासिनो दङ। पलिटिकेल लेभेलनि इन्टारफियारा बेसेबां लेभेलसिम जायो, बेखौ लानानै जोङो सम सम जोंनि डिपुटि चिफ बिथां, जोंनि मन्त्रि बिथां, जों बयबो रायलायो, एमपि, जे बेखौ बबे लेभेलसिम हायो। आरो अलरेडि हम मिनिस्टारनो आङो बिथांनो खननै बुंबाय जे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जिखिनि दङ, बिथांमोनखौबो रिलिज खालामनायनि बेबस्थायाव जोङो आवगायनांगौ होननानै। दा बेवहाय माखासे केस दङ, जि केसखौ लानानै दिनै आसामनि मानसिफ्राबो जोबोद गोरा। दा बेफोरखौ लानानै जोङो सानदों, नाथाय बेवहाय जोङो फासयनायनि बाथ्रा गैया, जों आवगायलांबाय थागोन। दा बर' कसारि काउन्सिला मोनसे जारिमिनारि, जोङो मोनसे रायजोआव मोननै काउन्सिल जों मोननो हादों। दा बे बर' कसारि काउन्सिलनि समस्ति बानायनाय, बेवहाय इलेकसन खालामनाय, बेवहाय फान्ड होनाय, बे बाथ्राफोरखौ लानानैबो खनले खनले सावरायनाया जादों। दा नंखायनो नैबे समाव बर' हारिया जोङो खौसे जानानै बिटिआर आवनो जा, आसामावनो जा, आवगायनायनि मोनसे सम फैदों। जोङो गोखा गोखै, मोजां गाज्रि, नांलाय खमलाय जिमान जि खालामनांगौ थांनाय 30-40 बोसोराव खालामबाय। नैबे समाव जों मेचिउरलि आवगायलांनायनि मोनसे सम फैदों। आरो बेवहाय जोंनि माहारि आफादफोरनि गेजेराव इउनिटि, एनि टाइम, एनि सिटुवेसन, माहारि आफादफ्रा खौसेयै गसंथानाय आरो जोंनि हारिनि बाथ्राफोरखौ लानानै जोङो खोब डिप्ल'मेटिकेलि खामानिफोरखौ मावनो हानांगोन आरो सानै हयै आवगायनो हानांगोन। दिनै मोनसे समाव 10 बोसोरनि थाखाय जोङो लकसभा एमपिखौ खोमानानै लादोंमोन। बै समाव गोबाङानो सानदोंमोन जे जों लकसभानि एमपिखौ मोनफिननाय नङा नामा होननानै, मानोना जोंहा भइसलेस जानानै दङमोन इण्डियान पार्लियामेन्टआव। नाथाय जोबोद खायदा कौखलनि गेजेरजों जोङो जोंनि लकसभानि एमपिखौ जोङो मोनफिननो हाबाय। जोंहा रायजो सभायावबो आगोलाव जेरै दङमोन, दायो एमपिखौ मोनफिननो हाबाय। आसाम एसेम्ब्लियावबो जोंहा भइस होनो थाखाय मानसि दङ। दा नंखायनो जोंनि फिउचारा जि पलिटिकेल फिउचार, जोंनि जि बर' माहारिनि फिउचार, बेखौ लानानै खामानि मावनो मानसिया जेरावबो दंसै। जोङो खौसे जानानै गुसु मेलेमजों सानै हयै खौसे जानानै आवगायलांनायनिल' सम। जाय बिदा फंबायफ्रा दिनै जोङो रुलिं अपजिसन जालायलायनानै दङ, बिथांमोननि सायावबो जोंहा जेबो रिजार्भेसन गैया। पलिटिक्सआव खोथाया दान्थे बिदान्थे जाखायो। जों हरै थानाय समाव फंनै बारा बुंदोंमोन जानो हागौ बिथांमोननि एगेन्स्टआव। जों ओरै फैनाय समाव बिथांमोना जोंनिख्रुइ फंनै बारा जोंखौ दिनै हयथ' क्रिटिसाइज खालामगोन। दा बियो जोंनि जि बर' हारिनि गोलाव समनि रिभलिउसन, बेवहाय जाहाथे गुबुन रोखोमनि इम्पेक्टआ गोग्लैया, जों बेखौ नोजोर होनांगोन। पलिटिक्सआव जोंहा डिबेट, क्रिटिसिजिम, बेफोरो मोनसे पलिटिक्सनि पार्ट। नाथाय बिदि होननानै जाय हारिया बिदा फंबाय नांलाय खमलाय जानानै एसेबां आगोमा बिदा फंबायनि जिउ गोमाबाय, दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथैनानै लानांबाय, बेबायदि मोनसे हारिया दिनै फैनानै नैबे टाइमाव जुदि रियेलाइज जायाबा उननि लामा हान्थिनाङो जोंहा जोबोद गोब्राब जागोन। दिनै जोंनि रांखान्थिया आबादनि सायाव सोनारो, गुबुन गुबुन बिथिङाव सोनारो। दा बेखौ जोङो मोनसे बयबो खौसे जानानै जोंनि इक'नमिखौ जोङो थिग खालामनांगोन जे नैबे रांखान्थिया नैबे लामाजों थांगोन होननानै। दिनै भारतआव गोदान गोदान इन्डास्ट्रियेलाइजेसन फैदों, आसामाव सेमि कन्डाक्टरनि थाउजेन्डस अफ कर'रनि इन्डास्ट्रि फैदों। बेफोराव जोङो माबायदि लाब लानो हागोन? भारत सरकारनि एक्ट इस्ट पलिसियाव जों माबायदि लाब लानो हागोन? गुबुन गुबुन जोंनि लकेल जि इन्डिजिनास इक'नमि दङ, बेखौ जों बोरैहाय प्रिजार्भ खालामनो हागोन? बे गासैबो बाथ्राफोरखौ साननांगोन जोङो। दा नंखायनो जिखिनि गुबुन गुबुन एंगेल दङ, माहारिबाद, माहारि दानाय, माहारि रैखाथि, माहारि जौगानाय, माहारिनि गुबुन गुबुन गोनां गोनां बिथिंफोरखौ दिनै मडार्नाइज खालामनानै नांगौ बायदि जों बाहायनाय आरो जोंनि आखल आखु दानायनिफ्राय लानानै जौ जुवाजोंनो गोबां जुजिबोनो गोनां जादोंमोन। दिनै मोनसे मोजां थासारि फैहांदों। जौ जुवा बन्द' जानाय लोगो लोगोनो लेखा फरायनाया जोबोद मोजां थासारि फैदों, रिजाल्टफ्रा मोजां जादों। इउपिएससि आव थांनाय बोसोराव गोबां मोनदों। देग्लाय बोसोरनि निटआव जे थांखांनाय आनजाद जालांबाय, बेवहाय बोसोरसेयावनो 50निख्रुइ बारा जोंनि बर' फरायसाया खेबसेयावनो निट पास खालामदों आरो मेडिकेलाव एडमिसन मोनदों। बियो मोनसे बेसेबां गिदिर एचिभमेन्ट जोंनि थाखाय। आरो बेफोरखौनो नोजोर होदोंमोन। सोरबाया साननो हानाय, सोरबा फरायदों मोनदों, फरायाखै मोनाखै। थासारिखौ मोजां लाखिनाया बेसेबा गिदिर मोनसे इम्पेक्ट, बेखौ जोङो दायो बुजिनो हादों। आरो सरकाराव थानानै आं जास्ट सरकारखौल' सालायनाय, थाखा फैदों, थाखा रानदों, स्किम बानायदों, बेवहाय आङो मजा लानाय, इन्ट्रेस्ट लानाय मानसि नङा। मोनफ्रोमबो बिथिंखौ आङो माइनुटलि स्टाडि खालामदों जे बिनि फार साइटेड इमप्लिकेसना मा जागोन, बेखौ लांनानै जोङो 10 बोसोराव मा जागोन, 20 बोसोराव मा जागोन, बबे लामाजों थांगोन। दायो जोङो मोनसे new generation teacher training center design खालामगासिनो दङ। दिनै दुबाइया 50 बोसोर उनाव मा जागोन, बिनि थाखाय मिउजियाम बानायदों। नाथाय जों दिनै जुदि जोंनि दिनैनि जेनेरेसना फैगौ 40, 50, 60 बोसोराव मा जागोन, बे बाथ्राखौ साननांगोन। जोंनि फरायसाफोरा सिबिएसइ आव फरायदों, बिनि सिलेबासा मा, सेबानि सिलेबासा मा, जि इन्टारनेसनेल स्कुलनि सिलेबासा मा, जे बेवहाय नायोबा दिनै फ्राय 50%नि डिफारेन्सखौ नुयो। दा सासे फरायसानि सायाव बेबायदि डिसक्रिमिनेसन जागासिनो दङ। जों बिजोंखौ लानानै स्ट्रागल खालामनो गोनां जादों। टिचार नांगौ, मा नांगौ। जिखिनि स्कुल सोलिदों, बेवहाय जि सिलेबास बाहायदों, बे सिलेबासा इन्टारनेसनेल स्कुलनि स्टुडेन्टनि सिलेबासनिफ्राय जोबोद गाहायाव दङ। जों बेखौनो स्ट्रागल खालामनो गोनां जादों। दा जों बोरैहाय दावगागोन? दिनै गोदान गोदान कास्टमाइज कर्सफोरखौ इउनिभारसिटिफ्राव, कलेजफ्राव बाहायदों। मोनसे साबजेक्टखौनो जोङो क्लास 6, मोनसे टपिकखौनो, मोनसेखौनो जों क्लास 6, 7आव एसे एसे राननानै जोंनि सिलेबासखौ बानायनानै फरायदों। मालायफ्रा क्लास 6, 7, 8निखौ ज' खालामनानै खेबसेयावनो फरायना पास खालामनानै आरोबाव गोदान आइडिया थांनानै फरायहैदों। बेफोर कास्टमाइज दिनै जेरै कर्सफोरखौ जोङो जोंनि फरायसाफ्रा डिप्राइभ जानानै दङ। दा नंखायनो बर' हारिनि मेलेमजिबि, बर' हारिनि सानसुमै, बर' हारिनि एकाडेमिसियान, बर' हारिनि जेसेबां स्कलार्स, बे गासैबो दिनै गावबा गावनि जायगायावनो खौसे जानानै बयबो नलेज इनपुट्सखौ होलायलायनानै, बयबो गियाननि इनपुट्सखौ होलायलायनानै, आइडिया आरो इन'भेसन जि इन'भेटिभ आइडियाफोरनि इनपुट्सखौ होलायलायनानै हारि दानायनि जि मोनसे एजेन्डा, बेखौ जोङो क्लियार खालामनानै लांनांगोन। दा नंखायनो मानगोनां बाहागो लागिरि बिथांमोन, बेवहाय बयबो लिडारफ्रानो दङ। आं जिखिनि नुदों, फ्राय 70%खौ आङो मोखांफोरखौ सिनायजोबदों। दा बे लिडारफ्रानो दङ हिसाबै दिनै बियो साफ्रोमनोबो बिबान। सरकाराव सोर दङ, सोर गैया, बे नङा। आरो दिनैनि सरकारा 100% जोङो रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावनाय, हारिनि एजेन्डाखौ लानानै खामानि मावनायाव खुनु 1%बो फासयनो नागिराखै। खालि बबेबा आइनगत भाবে, बबेबा माने पलिसिगत भाবে बबेबा मोनसे जिनिसा जुदि एसे डिले खालामनांगौबा, नायै नायै आगान होनांगौबा, बेयाव होनाय जादों। हा हुनि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा ओंखारदों। खुनु हा हुनि बाथ्राखौ लानानै रावजोंबो कम्प्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया। आयेनानो बेखौ रोखा रोखा खालामदों। नाथाय कमिउनिटि कनफ्लिक्ट, जि कनफ्लिक्ट अफ इन्टारेस्ट होननानै बुङो, हारि माहारिफोरनि गेजेराव कनफ्लिक्ट, बे कनफ्लिक्टखौ फोजोबनो आप टु what extent जों आवगायलांनो हायो, नायनो हायो, बिजिरनो हायो, बे खामानिफोरखौसो मावदों। नाथाय हारिया खहा जानाय खुनु मोनसे एजेन्डा, खुनु मोनसे खामानिखौ मावनो थाखाय दानि सरकारा रेडि नङा। दा नंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आङो एबसुखौ फिन साबायखर बावदों आरो मिजिंथिदों जे दिनै जिखिनि माहारि आफादफोर जोङो गासैबो ज' जाफैदों, बयबो खौसे जानानै आवगायलांनो हागोन। आरो जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय थुनलाइ आफाद जा, फरायसा आफाद जा, बर'नि जिखिनि माहारि आफादफोर, जाय जि एजेन्डाखौनो लाया मानो, हारिनि थाखाय मोनफ्रोमबो एजेन्डाखौ जोङो मदद होनो थाखाय थियारि।